खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय हरनि 10ता जाबाय, 10ताल' नङाहाय बारबाय, 10:30 जाबाय। ओमफ्राय गाबोन जोङो गामियाव थांनो नागिरदों नालाय, ओमफ्राय दा नै नायदो जोंनि हालोदखौ एकदम जियानो जि आरोना रोगांजोब्बाय नै जोङो फुरा रुम गंसे होनना बुंजायो। गाहायावबो नै सियारफोराव रोगांलाजोब्बाय। ओमफ्राय नै नायदो अबस्थाया, नै अबस्थाया। ओमफ्राय बोरो नै सासे मबाइल नायगासिनो नै बिसनायाव बियो गासिबो गोरान गोजा आरो बेखौ खनस्रांजोबनोसै। ओमफ्राय गाबोन थांगोननि पेकिंबो दङ लोगोफोर, हरजों दा रेडि खालामना लानोसै। ओमफ्राय ओरै फारसे बेलकनियावबो नै बिसना सादोर रोगांखाबाय आरो नै माने बियो थाबाय थासिगोन, राननानै थासिगोन आरो बेयावनो नै बेलाय। आरो ओरै फांखाबो होगासिनो, जि अखा हाबाय लोगोफोर, एकदम ज्राव ज्राव अखा हागासिनो नै लोगोफोर। बिराद अखा हादों नुदोंना नै जि हाखाबाय दा अखाया। गाबोन थांगोनावसो मानो बेबायदि अखा हानानै होनांगौ दे। मामि नों मानो आन्दोआव थाबाय थादों मा? मानो रायनांगौ आंनि मामि फोरिखौलाय? मा जादों? बाबाया रायो होनदा नोंना मामि? खेला गेलेयिनि थाखायनो बिफाखौ रायदों होनना बुंबाय आरो नै उन्दुथारा दाबो। गाबोन खन्थाइमोनाव थांसिगोन नामा? हिटार चालु खालामबाय नै जोंहा, गरम खालामनानै दोनसै फुरा बे रुम मोनसेखौ आरोना। नै मा मामि उन्दुनांसिगौ। रायो? मानो बिफाया रायनांगौ जाखो? एथ' लोगो 24 घन्टा बिफाजोंनो लोगो गुलि मानो रायखो दिनैलाय बिफायालाय? दहायबो रायबावदों मा? होमबालाय लोगो दाजासै बिफाजों, आंजोंनो लोगो जाबाय थादो मा जागोन? नायदो लोगोफोर, नै जोंहा हिटार चालु खालामबाय हरसेनि थाखाय। नै गाबोन थांसिगोन नालाय जोंहा रेडि। नै बेबायदि खालामखाजोब्बाय जों। गाबोन बेफोरखौ दांला, बियो बिदिनो थासिगोन। जों साननै जायोना सानथाम जायो। नै चेन्ज जाबाय बिसनाया, मानो होनब्ला बैयाव एकदम जि जाजोब्बाय नालाय। नै दिनै बेयाव जासिगोन आरो जोंना नै उन्दुनाया। गुड मर्निं लोगोफोर, नै सिखारबाय। ओमफ्राय आंना जिया रानबायानोना नै फुरा हरसे हिटारनि दुंनाय नङा होमबा। ओमफ्राय बारबो होना होदोंमोन आरो। ओमफ्राय नै दा बन्द' खालामबाय। ओमफ्राय लोगोफोर नै हाखु दाखु जालायबाय। ओमफ्राय नै ओरै ओंखामजों आलुजों रुदों आरो बेखौनो जानानै थांसिगोन जों, मानोथो ओंख्रि नांगौखौ ना। ओमफ्राय मैया जों पेकिं खालामनो हायासै, ओमफ्राय दा फुङाव पेकिं खालामनांगौ जालायबाय आरो। नै बे बुस्थुखौसो दोननो बावदों आरोना आङो, गिसियाव थाबाय थायोब्ला सेवगोन, बेखायनो दोनहैनोसै आङो दोनग्रा जायगायाव। थादो नों बेयाव। नै गारि सिङाव सोबाय जोंहा नै केराम बर्ड, थफ्ला, दै। लोगोफोर दा नै आं न'आव सफैबाय आरोना, ओइ नै खन्थायाबो। ओमफ्राय दहायो फैनाय समाव भिडिअ लाबोनाय जायासै लोगोफोर, जायै लोङै जों हाखु दाखु जयै फैबाय आरो। बियानैबो फैफादों, ओमफ्राय लोगोसे अनसायदुबो फैफादों आरो। अनसायदु बिब', अनसायदु फैफादों आरो। ओमफ्राय जों साबा 6 जन फैदों आरो जों। ओमफ्राय एसे जाग्राबो लाबोफादोंमोन नालाय, माने जोंना खाथि गासिबो बाहागि गोजा आरो। ओमफ्राय बेनि फिसा बैनि फिसा ज' लोगो मोनलायनाय जायो नालाय, बे हिसाबैनो जों जाग्रा लाबोखायो आरो। ओमफ्राय दा गथ'फोरनो जाहोनोसै आङो। नै जोंना सिख्लाफ्रा न'आव सफैबाय। बिस्राबो माला फैनाय? फमिया? ओमफ्राय थुनलाइयालाय?
ए मामिबो फैदों बोरो सोर बेलाय इ बोरो खन्थाइसो एखौनो सोरसो सानदों लोगो मोनबाय नै मालाय हिलिया खन्थाइखौ बेनिफ्राय जादो ज' दे बेनिफ्राय जाहोदो दे जादो आखाइ देखायलाय बयबो आखाइ देखायलाय बयनाबो साफा जा ओरैला गैया ओरै लादो फिसा फिसादो खुगायाव नै मालाय निउटननि लोगोआ नै बेलाय सानैबो लोगो मोनबाय नै गासिबो हिनजावसा गोजा दि जादो मानो लाजिखो टमेट'लाय जाथारासै दे नाहर दे बयबो नै लोगोफोर नायलाय बोरमा खासिया नै बियो जाहैबाय संग्राय गादाव इउटुबारनि बोरमा खासि नै लोगोफोर नायदो नै ए हासो जानो नागिरदों नामा बेलाय फैदो आयौ माथो गोराथार गङा देन्जार नै गोबौथार फैदो लोगोफोर नै जों दा न'निफ्राय ओंखारबोबाय नै जोंना फख्रिया नैबे मोनसे ओमफ्राय नै गारिखौ बेयाव दोनबाय आरो जों नालाय थालिर बिफाङा सोमखोर जाबाय जोंना नै लोगोफोर नायलाय थालिर बिफां गोजा आरो बे नै सोमखोर जाबाय एकदम अखा मोनस्रो आरो जि सोमखोर जाबाय नै थालिरफ्रा जाख'लायनो हाया लोगोफोर जोंहा सिन साम्फा थालिर दाउखा गासिबो दङ आरो नै गयाबो नै जि मोजां जाबायना नै जेबो नङा आब' जेबो नङा दे गावबागाव खामानि हाखु दाखुआवलाय मादों लोगोफोर बेबो जोंनि बाहागिनि आरो ओमफ्राय नै बै औवाफोराबो नै दैयावसो थांलाबायबाय खोमा दैयाव थांबाय बायदि मोनबाय आं ओमफ्राय नैबे दालाङा दासिमबो बेनो आरोना गोदोनिफ्रायनो बिदिनो आरो बे दालाङा दासिमबो नै ब्रिज जायाखै लोगोफोर बे दैयावनो जोङो ना गुरो साम' खनो दुगैयो बेयावनो आरो नैबे जोंना सनाय दैमा आरो बियो नायदो लोगोफोर नै दालां बारनाय लोगो जोंहा नै औवा बागाना दै सेर आरोना माखासे दैया लांबाय नङाबा गुवारमोन ओमफ्राय नैबे साइडल' जाबाय आरो ओमफ्राय बैयाव दखरसे बागान दंबावो आरो लामा सेरावनो नैबे हाबनाय लामा आरो गामिनि माने गामिनि मेन लामा नङा बियो ओमफ्राय बेजोंसो बांसिन थाबायो आरो माने मालिक दंखाजोबो ओरैहायबो बाहागिनि ओमफ्राय ओरै साइडनिया जोंनि गोजा ओमफ्राय बिथिंसो बांसिन मानसिफ्रा थाबायो आरो मेन लामाजों थाबायनायानो जाया बांसिन नैबेनो लोगोफोर जोंना नैबेयावहाय लामा सेराव बागान दंबावो आरो नै फुरा बियो औवानि बागान गोजामोन आरोखि ओमफ्राय सेस दानफायजोब्बाय औवाखौ ओमफ्राय नैबे सुबासे दङ ओमफ्राय गोदान गय गायजोबदों आरो नैबे होथेनाय जाबाय लोगोफोर नैबे गोदान गय गायजोबदों ओमफ्राय नैबे लामा नै लोगोफोर जा बेरायगासिनो दङ फ्रि अखायाव नै आंहा गगासो मोनखासिगोन नै बिमानै बियानै बेरायगासिनो जोंहा नै माइ गायनाय नायनो फैदों गायखांजोब्बायानो लोगोफोर नै ओरै साइडजों मोननै आरो जों गामिना दुब्लिया बेथिंबो ओमफ्राय बैथिंजायबो आरो सोनाबहाथिंजायबो नै लोगोफोर जोंनि लामाया नायलाय जि मोजां हिउ गारि सालायना थांनो फैनो हायो लोगोफोर सिन्था गैया लामानि ओमफ्राय नै जों गामिनि दुब्लिया लोगोफोर नायदो नै गासिबो गायखांजोब्बाय आरोना नै गायखांजोब्बाय जोङो बैनिफ्रायनो फैदोंमोन दा थांफिननोसै नै ओरैबो गायखांबाय ओमफ्राय ओरैजाय औवा बागान दं नै लोगोफोर गामियानो औवा बारिसो जानो समायदोंमोन बयहाबो औवा दङ लोगोफोर नै गासिबो ओरैजाय औवा बागान आरो साइड नायदो नै लोगोफोर मा होनो लामाया बेसे मोजां सिनारिखौथ' दा बुंसै फैलाव दुब्लिबारि सोमखोर
लोगोफोर नै आं संग्राय गादावनाव सफैबाय ओमफ्राय खर' सानानै उन्दुदोंमोन आङो ओमफ्रायो संग्राय गादावनाव एसे गाइखेरनि साहा मोनलोंबायगोन खोमा होननानै फैनाय जादोंमोन नै नालाय आयै थालिरा नैबे बिजावजालिनि थालिर नै बेना बागान दंमोन नालाय बै गोजानावहाय ओमफ्राय दा बागाननिफ्राय लाना फैदों आरो बिजावजालिनि बियो जि मोजां मोजां नै सेहेरा ओमफ्राय सोर सोर दंथाय न'खरावबा बोरो नै आइ आंनि बिखुनजो गेदेर बियो संग्राय गादावनि ब्लग्सखौ जायफोर नायो बेखौ माने जोंनि आइखौ नुखाबाय जानांगौ बेनो नै आइया ग्रोब लोगो मोनबाय आङो मालाय नै संग्राय गादावा माहाजोनहाय हाया संग्राय गादावजों फैगोनसो संग्राय गादाव दंना गैया होनदों संग्राय गादाव गैया हाबा अबाव थांदों माइ गायहैदों मालाय ए नै जि मोजां देरनानै थाबाय संग्राय गादावनि फिसाजो नै जोंना खाजोला दासो सिखारदों मुबुं बुंनो मादैमोन फैनायखौनो मिथियासै ना दिदि हेलि फैदों दादा निउटन फैदों मिथियो दादा निउटनखौ दिदि हेलिखौ मिथियो हो मिथियो सिरि मिथिया खोमाहाय ए मेथाइ लाबोबाय नै मालाय थांफैयो नामा थांफैमोन मेथाइ जानोसै ना साहा लोंसै मामिया साहा फुदुंदोंथ' मामिया ओइ लोगोफोर साहाखौ लाबोबाय नै आंना बिजावजालिया लोंनोसै दाना नै जोंना आइयाबो लोंबाय नै बोरो साहाखौ कापखौ थिखो कापखौ ए नुहुरबाय बिखुनजो देरसिन बियो आंनि लोंदो बोरैबा ग्रोब लोगो मोनलायबाय ओमफ्राय जि मोजां मोजां मेथाइ खनो बियो दासिमबो खननो थिनबानो खनो आरो ओमफ्राय दिनै खननो थला आङो मालाबा खनहोनोसै आरो औ ओमफ्राय दा नै साहा लोंनो लाबाय जों साहा लोंसै संग्राय गादावा गैया लोगोफोर मालाय माइ गायहैदों दाहायसो लोगो मोनसिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दे जि मोजां साहा लोंदों